नों जुदि आंखौ गारनानै गुबुनजों जुलि जायोबा नोंनि बिखाखौ बोखावगोन आं होदाफा माबायदि जादोंब्रा जादों आफा जादों मोजाङै जाथारदों जादों देग्लाय बोसोराव नोंनियानो साबसिन जाथारगोन बायदि मोनदां फिसा जालायबाय बिस्रा फिसा सानजों सोरांख्लाबनो मोनै बेरे फुंजा लासिं सिं लाजिबायसो आं बिसोरखौ मा रायलायो मा मायो नों बेफोरखौ जेबो मिथियालै बिमा नों बेफोरखौ जेबो मिथिया आफा आइया मानो आंनि थियेटारनि प्रेक्टिस खालामनायाव मानो डिस्टार्ब खालामबाय थायो बियो जेबो मिथियालै फिसा बियो जेबो मिथिथारा नों बेफोरखौ सिन्था खालामनाङा आं दंना फिसा आं दं बेफोरखौ सिन्था खालामनाङा आं दंना ओइ बोराय माबारिया एखादो जल्दि मावफै नोङो खुदालखौ लानानै दुब्लियाव नङाबा मोनगोन नों आंखौ दानो नै आफा नोंनो रागा जोंबाय थायोलै आं दसे फोथाराव थांना खामानि मावहैनोसै नै आफा दा नाम गैया फैयोब्ला प्रेक्टिसखौ खालामबाय थादो दे आफा दे आं थांनोसै दुब्लियाव दे दा खालामबाय थादो नोंहा आरो फैलायबाय नोंहालाय मा नांजाबाय थायो आंनि गोसो बायदि सोलिगोन नांजाया माथो अबेनो मेव नोंसोरो थियेटार गाग्रा नोंसोरो बबेनिबा थियेटार गाग्रा नोंसोरनो हासिब लाखादों ओइ बे रुवाथिंलाय मा रायलायबाय दंलाय फै बेयाव जिरायफै आदालै आं नाम गोनां एक्टर जानो हागोन हायालै मानसिफोरा आङो नाम गैयि एक्टर बुंबाय थायोलै आदा हागोनब्रा हागोन मानो हाया जानो एबार नोंखौ थियेटाराव लांनानै नाम गोनां एक्टर खालामथारगोन आं नंगौना आदा औब्रा औ एबार नोंखौ नाम गोनां एक्टर खालामथारगोन आं दिनै प्रेक्टिसखौ न' सिङाव खालामसै नामा थ' न' सिङाव खालामसै बिबारि नोंखौ आं जोबोर मोजां मोनो औ बिबारि हाब मानोथो सिरि थाबाय थाखो आंखौ लिंहरबा लिंहरनानै लिंहरबानो रायज्लायबाय थानांगौ नामा ओरैनो बरिं मोननायखायसो लिंहरदोंमोन आं होद साला बेखौनो जों हाया बनसो थिनो सिनलायदोंमोन बेखौनो गारनासो फैलायदोंमोन आं आयौ सेंग्रा मानसियानो कि बन सिनबाय बायो बन सिनबा बडि जायोलै सना नुवाखै नोङो आं माबायदि बडि खालामनो नागिरदों एसे बडि खालामनो नागिरदों आंबो मालायफोरनि बायदि नंगौ नामा सना औब्रा सना गोदोबा आफाया बन सिनै सिनै बडि खालामनायखौ नुनानै आइया खाथियाव फैदों बिदिब्ला आंबो नोंनाव खारसनहैनांगौ आरो नङाब्रा लुदुरगे आं नोंनो खिन्थादोंसो दे लुदुरगे खनसे खुदुंनि नाङा उनाव खुदुं देब्रा लुदुरगे मा खनसेल' नाङा आरे सोमावरो फाग्लि आयौ सना नों गाबबायसो साला नोंबो आंखौ सोमावबायसो बेखौनो आइया बन सिननो थिननायखौ गारना फैलायदोंमोन आं नोंबो खनसेल' खुदों होबावदो दे सना दे खुदुं दे खुदुमालै सना आं ओरैसो गाफ्लादोंमोन दानि आयौ सना आं नोंखौ गाबोन मादै मोनाव बेरायनो लांगोन दे जागोन दे औ दे जागोन दे थ' थांनोसै बै आदा मन्थ'नि दखानावनो नोंखौ सावमिन जाहोलांसै आं गोथाव एवथारो बरिया मोजां जायोनो माथो बै सनालि मोनाबा फैनानै सावमिन मम' जाफैलाबायो बहा थांनो नागिरदों नोंहालाय माइ गायहैनो नागिरदों नोंलाय मानो नांगौ आं थांनाय थांखिलाय आं नोंनि बिबाजै मा आं जेबो बुंनो मोना नामा मानो नांगौ बाराबा डाइरेक्ट खानायाव हमनासो बुद्रुगोन आंखौ बुद्रुनो नों आंखौ बुद्रुनो देलाय बुद्रुलाय मा जालायखो नोंसोरलाय नुबायना आदा आंखौ खानायाव हमना बुद्रुनो नागिरदों बियो मा बिहा एसेबां गोहो जाबाय बुद्रुआबा माथो सोरनि बिनानाव खननाय सानफ्रामबो बेरायनो थांबाय थानाय आंनि बिनानाव जेरावखि थाङा बिया बेखौ नोंलाय मानो नांगौ बिनानाव नों जेराव थांदो औ दे आदा नोंखौ नायबायसो दं आं नोंनि नोमफाया बे साननैसोनि गेजेरावनो बेटारि गारिखौ बायना हरनो हायाबा बे न'आव जायगा गैला नोंहा एसेबां दामिनि गारिखौ अबेनिफ्राय आफाया बाय फैसा मोननानै बायना हरांगौ जाखो होद आं बेफोरखौ जेबो मिथिया थोदा ओंखाम खुरदो नोबोनोसै आं हाबा सिं सानानै ओंखामखौनो संनो हायाखै आरो
मादै ओइ मादै रावबो गैया नामाब्रा न'आवलाय हाब बहा थांलाबायखो बिसोरलाय न'आव रावबो गैया नामाब्रा ए सोमखोर फैदों नै न'सो मामि मावलाबायदोंमोन आं बिलाय सोर जाख' माबा मादै बियो माबा मादै ए लाजिदों आं मिथिखाबाय दे फै बेहाय जिरायफै फै नैहाय जिरायफै हा बिहामजोलाय अबेनि आं मैनामाथानि मैनामाथानि हा न'खराव साबेसे दङ दं आदा बाजै आरो आं ए थाथ'लायदो होमबा आं साबनुआ लायनो मादै दे जागोन दे एबार थियाटारनि एक्टर जाथारगोन आं ओइ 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 नै हे आदा बाजि नामा थोद मा नांगौब्रा नोंसोरलाय होद मोजांथारलै खावलायाव खनसे दांनो आदा बाजि मार नामा मोना आं दांफेरनो मोनाखै दांहोलै आदा दांहो आं बुंखादोंमोन नोंखौ माबा नाङा होननानै साला थांदो दा मादैया फैया मिथिनाव नोंसोर नङाबा हैयाथार नोंसोर थांदो ओइ नांगौयि दिनै थियाटारनि प्रेक्टिसखौ जोंनाव खालामथ'ला नामा नोंसिनाव खालामसैथ' एसे नायबागौमोनलै आदा अहाथाराखै ओइ थुदोलै थियाटाराव थांबा बेनिखै साबसिन नायबागौमोनलै आदा अहाथाराखै एसे नायबाय थालै थियाटाराव थांबा थांगोनलै आदा र'लै र' आदा र' थांगोनलै ओइ र'लै र' आदा थांखाबाला मासेयाव सैबोबसि ओइ माबा जोंहा मादैनि फिसालायालाय मानसियानो बहुद सावलुन थास'लांद्रासो फालथुखा मानसियानो दे लोंदो साहाया आदै औ दे जागोन दे मादै जागोन दे दे लोंदो दे लोंदो गाइखेरबो गैया दे ओंखाम जालांदो दहायनो सबायजों संनानै दोनखादों आङो दाउ फुथारदों आं नांलायला मादै मालाबा जासिगोन दिनै बया टाइम जाबाय दे नांलायला मालाबा जासिगोन आथुर जाबाय आंबो ए दानो थांसैबो खामानि दं आंहाबो दे होमबालाय बिदिबा दे नोंहा जाया जाया आंहा जागौमोन ना माखौ एफा गोथाव ओंख्रिमोन सबायजों दाउलायमोन गावहा देना आंखौ जाहोनो हागोन ना हायाथाय हायोब्रा सरा हायो मेनला दं आंनाव थारामाव दंखायो आंनाव खुमब्राजों जाना लावजों जानांलाय जाहोथारनांगौ गोथावनो ओइ नोंहालाय दिनैलाय मा जालाबायखो मानो हाया जिरायलाबायखो मा जादोंसो होनदों नों आं दिनै सोरनिबा बेखौ नांगौ दामगोन आयौ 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 सोरनिबा बिखुङाव आरो सोरनि बिखुङाव नोंनि बिखुङाव मा बेफोरखौ मा बुंदों आंनि खर'फोरा ओरैनोबा गरम जाना दंखायो नोंनि आथिं आखाइ दानो बुख्रुबना दोनगोन आं नोंखौ हाबा खालामना लस जाबाय आं मा लस जादों मा लस जानायनि खोथा बुंदों नोंनि नोमफानाव बेटारि गारि बिदोंमोन बेखौनो हरनायासै बियो बाथ्राया बिदिसो हाबा मासिल' फिसा नोंलाय नों सासे पावार गैयि हिनजाव नोंनि आथिं आखाइ दानो बुख्रुबना दोनगोन आं आथिं आखाइ बुख्रुबजोबखांनायनि उनाव न'आव थांनो नागिरबाबो सुबिदा मोननाय नङा नोङो बिनिखायनो दानो ओंखाराखा बिदिब्लानो आंखौ होखारमारबाय होखारबाय आं नोंहालाय मानो गाबखो ओंखारला गोख्रैनो थै ओइ लामाया ओरैसो ए बावदों थै खारबायना खाराखै बियो खारबायना खाराखै बियो होथारनो आं बैमानखौ ए समबारसो माथो माब्ला फैनाय आं न'आव मैयासो फैदों ओमफ्राय खबरफ्रा बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो नैबे आंनि लोगो सरि
सिगांनि बायदि नोंना माथो नों गोबां सोलायबाय नोंबोथ' सोलायबायना सिगांनिख्रुइ समायनासिन जाथारबाय नोंसोर सानैजों रायलायबाय थाथ'लै आं हासुंखौ औ दे थां मोजां मोननाय लाबाय नामा नों समबारु अ गैया लाथ'वाखै नागिरबायसो दङ ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नों समबारु अ आं बै आले बाजार थांना फैनो ओमफ्राय नोंलाय बहा अ थांनो आं लोगोनाव थांना फैनि ओमफ्राय नाम्बारखौ लाजागौमोन समबारु औ लाजागोन दे दे खिन्था बिदिब्ला थादो समबारु औ दे आंखौ मोजां मोननाय दंखायो होनना दा खिथाखा खोन्थायालै खोन्थाया नङाब्ला खोथाया बेलेग जागोन होद माइसेगबाव होद मैया जुमाय रोसि लोंनाया बारा जादों होद थु दोदोद बाद्रायलांबायसो फाग्लिखौ नायनो नागिरनाया बा मालाय मैया सरस्वतीयाव जरा जरानो फट' लाना आपल'ड होसोदों निब्बानि बेफोरबायदिनो गोदोनि अन्थाइ मुगायावसो बेफोरबायदि होयोमोन दा दानि जुगाव बेफोरबायदि होयो कमेन्ट नुनानै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नांलायोनि रं आइ लाभ इउ होननानै रं नांलायबाय थादो साला हाब सना बा थियाटारनि रिहार्सेल खालामनाय बायदि थांलाय फैलाय जागासिनो नोंलाय मानो फैदों नों बेवहाय दादाया नुफैयोबा मा जानांगौ जाखो होद गुमैया जोंनि खाथियावसो जौ लोंगासिनो दङ आं दासो नुबोथारबाय नोंखौ नायनो लुगैनानै फैथारबाय आं सना हाब माखौनो थांलाय फैलाय जाबाय थाखो सना थियाटारनि प्रेक्टिस खालामनाय बायदि सबायजों दाउ ओंख्रिमोन बांद्राय जाफ्लांदां बेखायनो थांलाय फैलाय खालामबाय दं आङो ओंख्रिया गैला जाजोब्बाय मा सना जिरायनोबो होला नामा फै बेहाय जिराय फै जिराय ओमफ्राय मानो फैदों नों बेवहाय होद सना नोंखौ नायनो लुगैनानै फैथारबाय आं बिसिम ओमफ्राय आंखौ लानानै मा सिमां नुखो नों सना आं नोंखौ लानानै सुजुनाय सिमांफ्रा बुंनानै फोजोबनो हानाय नङा आं मा होनना फोरमायबावनो बुंनानै फोजोबनायाबा आंनि मोन्दांथियाव नोङो बैफोर सिमांफोरखौबो जाफुंहोनो हानाय नङा नोंनि थाखाय आं मावनो हायै जेबो खामानि गैया नों दिनै आंखौ मानो बिदि बुंखो नोंखौ आं आंनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो आंनि लोगोनि मोजां मोननायफोरा मालाय स्कुटि बायना हरजोब्बाय आंनोबो नांगौ नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं बहानि एथबां बुरजा फैसा मोननानै बेफोरखौ बायना हरनो हानो बेनो नोंनि आंखौ जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोननाया हो नों मानो बिदि बुंखो नोंनि लुबैनायखौ सुफुंजोबनो हाबानोथ' थार मोजां जायो बेथ' नङाना बेफोरखौ आं जेबो मिथिया नों बेफोरखौ मा बुंदों नों बेफोरबायदि बुंनोबो नाङामोन आरो साननोबो नाङामोन बेफोरखौ आं नाजागोन लुदोर गेगेनो एथ'नोब्ला नोंखौ सामब्राम जानानै मोनामनायसो जाजोब्बाय